हाय लोगोफोर, गासिखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनाय आरो सिबिनाय जासिहरबाय लोगोफोर। ओमफ्राय बोथोरा ओरैबायदि गरम लोगोफोर, दैज्लां बोथोराबो सफैहां सफैहां, ओमफ्राय ओरैबायदि खाराव माराव सान्दुं गोसाथार लोगोफोर। ओमफ्राय आङो माने फिसालाखौ सान्दुं गोसाथारखाय बिबैया गामिथिं लांदोंमोन, ओमफ्राय बेखौ नायफैदोंमोन आरोना लोगोफोर। ओरैबायदि सान्दुं गोसा लोगोफोर। ओमफ्राय आं लामाथिं फैनानै नायफैदोंमोन, ओमफ्राय आं एसे भिडिअ लालांस्रानोसै होननानै सानबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै सैमायाबो जि मोजां उन्दुनानै दङ, सान्दुं गोसाजों उन्दुनानै दङ लोगोफोर। ओमफ्राय जोंहा मा होनो हाजिरा लागासिनो दङ आरोना लोगोफोर, बनारि गथायनाय आरो बारि साफा खालामनाय हाजिरा लागासिनो दङ। ओमफ्राय गय बारि साफा खालामनाय नायदों लोगोफोर। आंहा नै ओरैजाय साफा खालामगासिनो दङ, जि क्लिननो साफा जाजोब्बाय नै। सावना होजोब्बाय, जा लेथ्रा जाजोब्बायमोन लोगोफोर। ओमफ्राय ओरैजाय नै बनबो सिनदों लोगोफोर। नै जोंहानि फुख्रिया बार खोलो खोलो बारसोदों लोगोफोर, सानजानि बार बारदोंना, फागुन बोथोर। जाबोरखौ सावखानानै होबाय लोगोफोर। ओमफ्राय जा सान्दुं गोसाहाय लोगोफोर। नै आंना मामा सनाया लेखा फरायनाया नायदो लोगोफोर, लेखाखौनो बिसिजोबसिगोनसोदां। लिरला लिरसि ए बि होननानै फरायनो नागिरदों। मामा ए बि होनदों नोङो? ए बि ओ होनो ए बि होनदों मामा ओइ। बेलासेनि जोंहा बेरायनो फैलायबाय लोगोफोर, जुखाम बारि नायनो फैदोंमोन जोंहा लामाथिंजाय लोगोफोर। ओमफ्राय दायो थांफिननोसै न'आवहा।